दिनै उदालगुरि जिल्ला ब्रह्म सेवा आश्रम बैग्रिगुरियाव उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आइजो आफादनि दैदेननायाव मुलुगनां आइजो सान फालिनाय जायो। जागायनाय हाबाफारि बायदि फुंनि 10 रिंगायाव मुलुग गोजोननि थाखाय जौगाहुति होनाय। बे जौगाहुतिखौ दैदेनो बिलाइस्रि ब्रह्मआ। फुंनि 11 रिंगायाव दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आइजो आफादनि आफादगिरि थमेश्वरी बाग्लारिया। सानजौफु 12 रिंगायाव सावरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे सावरायनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो मेलेमजिबि फुंखा सुबुं बिमला मोसाहारि आरो उदालगुरि जौमा फरायसालिनि बिबुंगिरि डक्टर रश्मि ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लानानै आइजो जांख्रिखांनाय आरो समाज गुस्लायनायनि सायाव बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। हाबाफारियाव गोबां गेदेमा आलासि बिथांमोननि बाहागो लानायजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनद' दखरा आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। हाबाफारियाव दिक्कागुरु बिराज महन बसुमतारीजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि लेङाइ आफादगिरि फतेन्द्र बसुमतारी, दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि हारिमु नेहाथारि दिमुसा ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनि आफादगिरि बिदांस्रि ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनि बोसोनगिरि बेनस्रि नार्जारी, उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आइजो आफादनि बोसोनगिरि अपेश्वरी ब्रह्म, जिल्लानि फोसावगिरि ककिला ब्रह्म बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लायो। बेयावनो दिनैनि बे जोङो नैथि खेब बुहुमनां आइजो सान फोरबो फालिदों। बे फोरबो फालिनायावहाय जोङो आइजोफोरनि सांग्रांथि जों बेनि सायावनो जोङो सावरायगोन। जोंहा कुइसना जादों मा आइजोखौ फोसाबनाय। जोङो मिथिनो मोनो जे जोंनि संसार जानायाव दिनै सासे बिमाया जुदि लोखिबा, सासे बिमाया जुदि साननाय हनाया गोथारब्ला मोजांब्लासो न'खरा जौगायो बा समाजा जौगागोन बा जोंनि बर' माहारिनि आइजोफोरनि जिथुनाखि संसार जानाय, समाज फोसाबनाय बे जौगानो हागोन। नाथाय जुदि आइजो माहारिनि जुदि गोसोआ जुदि सासे बिमानि गोसोआ जुदि गाज्रिब्ला, इनायब्ला बे माने समाजानो जा बा मोनसे न'खरानो जा जोबस्रांगोन। बे बेलायाव आं बुंनो सानो जेनेबा जोङो आइजोफोरनि संसार जानायाव न'खर बेंनायाव गोबां बिबान दङ नालाय, दा आइजोफ्रा जिथुनाखि गियान गैयैनि थाखायनो जा जिथुनाखि सोलिबोबाय थानाय गुलाय गुजाय बेफोरो सृष्टि जादों। धोरोमनि गेजेरजों जुदि धोरोमनि बानिफोरखौ लानानै जुदि संसारखौ जायोब्ला, धोरोमनि नेमखान्थिफोरखौ जुदि सोलियोब्ला निस्सय साफ्रोमबो बिमा माहारिया गियान फैगोन आरो गियान फैयोबा न'खराबो सान्थि फैगोन। बेफोरबायदि गुलाय गुजायफ्रा माने गोजान जानानै गावनो गियान फैयोब्ला न'खरखौ बोरै सोलिलांगोन आरो समाजा बोरै गेरेमसा जागोन, जोङो गाव गावनि गथ' गथायखौ बोरै गिदिर गोलाव खालामनो हागोन, जोङो बै सिमांफोरखौ जोङो माने धोरोमनि गेजेरजों जोङो मोगथां महराव जों मोननो हायो आरो। दिनैनि बे बुहुमनां आइजो सानाव जोङो बेखौनो सावरायदों जे जोंनि आइजो माहारिफ्रा बेफोरबायदि गुलाय गुजायनिफ्राय जानगाराव थानांगौ, निसा बुस्थुनिफ्राय जानगाराव थानांगौ, गुलाय गुजायनिफ्राय जानगाराव थानांगौ। जोङो बर' आइजो हिसाबै माने जोङो समाजखौ फोसाबनायजों लोगोसे धोरोमनि बानिफोरखौ लानानै माने जों न'खरखौ गेरेमसा न'खर दानांगौ, हारिखौ गोजों लाबोनांगौ। दा बेखौनो जोङो ओरैनो 6टा दख'रानिफ्राय जोङो आइमोना जोंनि बे नैथि खेब बुहुमनां आइजो सानाव बाहागो लाफैदों। सावरायगिरि महरै आलासि महरै जोङो गाहाय आलासि महरै जोङो डक्टर रश्मि ब्रह्म आइखौ जों आलासि महरै लादों, गाहाय आलासि। जोंहा बेखेवगिरि हिसाबै नै दा बिमला मोसाहारि आइ बारग' फोरोंगिरि बिमला मोसाहारि आइखौ लादों आरो बुंथिगिरि महरै जोङो फतेन्द्र बसुमतारी आफाखौ लादों। खुलुमबाय। दिनै जों उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादा नैथि खेब बुहुमनां आइजो सानखौ फालिनाय जादों। मानो होनबा जों आइजो माहारिया गासिबो ज' जानानै जोंनि खौसेथिखौ देखायनो थाखायबो जों बेखौ फालिनाय जादों। मानोना जों आइजो माहारिया जों बेसेबां सांग्रांथि जानांगौ, जों आइजो माहारिया जोंनि मावनांगौ दांनांगौ गथ' गथाय खांनाय मानाय फारसेनिफ्रायनो जों गोग्लैसोनानै दङ। जाहाथे आइमोनहा
गासिबो ज' जालायनानै जोंनि मावनो गोनां हाबाफारिखौ गोसो गुदुङै मावोबा मोजां जागोन आरो जों गथ' गथाय खांनायजों लोगोसे आरो न'खर फोसाबनायजों लोगोसे गथ' गथायखौ आबाद लानायजों लोगोसे जों धोरोम बिथिङावबो जों दावगालांनांगोन। धोरोम गैयाबा जों रावबो आइजो माहारिया दावगानो हाया। धोरोमनि खेथ्रआव आइजो माहारियानो गिबि, आइजो माहारियानो न'खर लाखिग्रा, आइजो माहारिनि थाखायनो न'खरा मोजां जायो, आइजोनि थाखायनो न'खराबो गावलाङो। जाहाथे जों बे ज' जानायाव बयबो बाव फैनानै बयबो मोनसे गियान मोनलाङो न'खर दैदेननायाव आरो गथ' गथायखौ खांनायाव बानायाव गथ' गथायखौ मोजां गियान होनायाव जों बेनिखायनो दिनै बे नैथि सान आइजो सान फालिनायखौ जों लानाय जादों। मानो होनबा दानि दिनाव जों नुगासिनो दङ आइजोफ्रा जों बेसेबां गोलैसोनानै दङ, बेसेबां गाज्रि खामानियाव गाज्रि हाबायाव दावगालांगासिनो दं। जों बेखौ होबथानो हायाखै। जों जुदि ज' जानानै बेफोरखौ जुदि होबथायोबा जों बयबो आइजो माहारिया ज' जानानै जों गासिबो जों बयबो गोजोनै थानो हागोन। दा जों आइजो माहारिनि गुलाय गुजायनि थाखायनो जों गासिबो गुलाय गुजाय आरो असान्थि जानानै दं। आइजो माहारियानो जुदि गुलाय गुजायबा न'खरा असान्थि जायो, न'खराव सान्थि जाया, गथ' गथायफ्रा मोजां जाया। दा जों बेफोरखौ गासिबखौबो बुथुमनानै जों जुदि न'खरखौ जुदि स्रां खालामनो सानोबा जों आइजो माहारिया ज' जानांगोन, गियान लाब खालामनांगोन आरो जों मोजां गथ'फोरखौ शिक्षा होनांगोन, आबाद लानांगोन, अबाव थांदों अबाव थाङाखै। दा जों बे आइजो माहारिनि जों बे बुहुमनां आइजो माहारिनि जों जि दिनै फालिनो थाखाय आखायाव लादों जोंना बेनो थांखिया जाहाथे बयबो बिमा माहारिया गावनि गथायखौ आबाद लायो आरो सिखा दिखायाव आबाद लायो आरो बयखौबो जाहाथे समान मेगनजों नायनो हायो आरो इसोरा जाहाथे जोंखौ अराय सम आशीर्बाद होयो, गोहो होयो, गियान होयो न'खर लाखिनायाव। आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै थानाय जाबाय।